এনেকুৱা হৈ আছে এতিয়া গভৰ্ণমেণ্টৰ আসামৰ পৰা একো নাপায় আমিও বিটিচি দিব ইচ্ছা কৰিলেও দিব নোৱাৰে যেহেতু চুক্তিটো কৈছে এৰিয়াটো সোমাইছে ইয়াত তাৰমানে বাজেট বাঢ়িব লাগে এনেকুৱা এটা দপা থাকিব লাগিছিল ডাঙৰ ডাঙৰ পণ্ডিতটো আচলতে আছে ইহঁতে এইটো চুক্তি কৰিছে কোনে চুক্তি কৰিছে खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय रायजोफोर आङो गोदान गोदान भिडिअस लानानै फैनाय जादों दिनैनि भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन जोंनि बर'फोरनि गेजेरावनो दै बिपिएफ पार्टिनि माखासे बिपिएफ लाभार्सफ्रा मा बुंदों रायजो राजाफ्रा बेखौबो नोंथांमोना खोनासं नैबे सावगारिनि सायावहाय दे रायजो राजा नोंथांमोन नैथियावहाय आरोबाव बिपिएफनि सीएम मिस्टार महिलारिया ओरैबायदि खर' गाज्रि जाबाय बायदि मोनदों आङो बिथाङा मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासं आरो बेजों लोगोसे आरो ससे भिडिअखौबो बिनिखौनो खोनासं बे मोननै पइन्टखौ लानानै आं दिनै नोंसोरजों सावरायलायनाय जागोन मोनसेया जाहैबाय रायजो राजाफोरनि बाथ्राखौ लानानै आरो गुबुन मोनसेया जाहैबाय मानो थगायसुला मास्टार माइन्ड डायनामिक लिडारफोरनि बाथ्राखौ लानानै जों दिनैनि समावहाय बाथ्रा सावरायगोन रायजोफोर थामथियावहाय रायजो राजा नोंथांमोन आङो नैबे जेम्स बसुमतारी बिथांनि सायावबो एसे फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों नोंथांमोना हयथ' ससियेल मिडियायाव नुखाबायना आं बेफोरखौहाय इसेबां गोलाव गोलाव बाथ्रा नोंथांमोननोहाय बिसिनि भिडिअखौ हगारा सर्ट सर्टल' हगारनाय जागोन लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकार आरो जापाननि फैनाय प्राइम मिनिस्टार बिनि सायावबो जों सावरायगोन रायजोफोर बे समाव गिबियाव खोनासंग्रोदो जोंनि बर' रायजोनि बिपिएफ लाभार्सफ्रा मा बुंदों आं जोबोद मोजां मोनदों जोंनि हाग्रामा सारनि अननायजों दानो आङो बे 10,000 मोननो हानायखाय आङो बे 10,000 फैसाजोंनो आङो सि दानायावहाय आङो बाहायगोन आरो आङो आग्लायनायखौहाय अमाफोर बायनानै दोनगोन जाहाथे आरोबाव थालांनायफोराबो मोनबावनो हायो सारनि अननायजों इउपिपिएल सरकारनि टाइमाव नोंथांमोना बेबादि रांनि अनसुंथाइ हेफाजाब मोनदों ना मोनाखै जोंथ' बेबादि सिगां बेबायदि माबाखौ मोनाखै जेबो जोङो माबानिफ्राय हरनाय जेबो मोनाखै दा बे रांजों नोंथाङा मा मा खामानि हाबाफारि मावगोन जों बिदिनो अमा माबा मोनसे बायनानै फिसिगोनसै बेफोरजोंनो जाहायो दिनैनि बिपिएफ सरकारनिफ्राय 10,000 खरि रां अनसुंथाइ गोरिब न'खरफोरनो होदों दिनै बे रांखौ दिनै नोंथांनि मुङैबो सफैदों दिनै बेखौ मोननानै नोंथाङा माबायदि मोनदों आंथ' मोजां मोनदों सिगाङो बे सरकार थानायाव जोंहा जेबो मोनखायाखै आरो दा बे जेनाखि हाग्रामा सरकारा जे गाव होनो नागिरदों बेखौ होनायखौ जों जोबोद मोजां मोनबाय आरो जाहाथे जोंनि बे उननि खेथ्रआव मोननांगौखौ मोनबावथोंसै आसलथे बिथांमोना थांनाय सरकारनि समावहाय जोंनो इउपिपिएल सरकारनि होनायखौ नाङा जों बिपिएफ पार्टी फैयोब्लासो लागोन होनग्राफोरसो नामा होननानै सानदों रायजोफोर फारसेथिं जोङो बुंनो थाङोब्ला दैबाना लोमनानैहाय नासयजानाय हा खुरखानानैहाय नासयजानाय बारहुंखाजोंहाय नासयजानाय जिब जुनारजोंहाय नासयजानाय बोथोरनि नासयजानायफोरखौहाय सहाय होनांगौआ सरकारनि दायथ'खा नाथाय बेफोरखौहाय रायजो राजाया मिथिया सोरबा इउपिपिएलनो बिपिएफनो बेफोरबायदिसो बाथ्रा बुङो मोनदों गोजोन ला ना गोजोननै ला मोजांनि बाथ्रा नाथाय आंनि साननायाव बिसोरबायदि मानसिया जायफ्रा फैसा नाजावदों 10,000 खरि अरुणोदयनि फैसा मोननायनि बेलायावहाय बाथ्रा बुंदों नै बिसोर मानसिया थांनाय 3.5 बोसोरावहाय इउपिपिएल पार्टीनि जेब्लानाखि अरुणोदय मोननाय सममोन बै समावहाय जों इउपिपिएलनिखौ लाया जों बिपिएफनि सरकार फैब्लासो लागोन होननानै बुंग्राफोरसो होननानै आं सानदों रायजोफोर मानोना आं खोनाखादों चिरां जिल्लानिफ्रायनो आं खोनाखादों बै समावहाय बेबायदि बाथ्रा बुंनाय बेखायनो आं साननानै दं आरो मिथिबाय दा आंनि गोसोआवहाय डाउट दङ दानिया फैदो रायजो राजा नोंथांमोन बिपिएफनि सीएम बिथाङा मा बुंदों ससे खोनासंदो পইচা খাই ইহঁতে 8 লাখ 9 লাখ টাকা খাই চাকৰি দি গৈছে ইয়াত পইচা টাকাৰ কোনো লেনদেন নাই পইচা টাকাৰ কোনো লেনদেন নাই ইহঁতে পইচা খাই পেলাই যাহাতাই চাকৰি দি গৈছে যিখিনি বিচিডিসি সেক্ৰেটাৰী বা ফৰেষ্টৰ কথা কৈ আছে প্ৰমোদ হতে
আমি পয়সা খাইছে বলে পয়সা কোনে খাইছে পয়সা খাই পেলাই ইলিগেলি কেনেকে চাকৰি দি গ'ল তো এতিয়া আমি জাষ্টিফাইড কৰি আছে কেনেকে ইহঁতৰ চাকৰিটো ৰেগুলাৰাইজ লিগেল কৰিব পাৰি সেইটোৱে আমি চাই আছো ইয়াত পয়সা থাকাৰ কোনো লেনদেন নাই सहायनो हालाब्ला खर'आ गाज्रि जाथारबाय बा पावारखौहाय सालायनो रोंलाबा जेबो आइडिया मोनाखैसैब्ला अब्ला रिजाइन होदोब्रा सिगांनि समावहाय जे बिएससि एकर्डनि समावहाय आबौ सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया रिजाइन होदोंमोन बेबायदि रिजाइन खालामदो बिटिसिनि आन्डारावनो बिटिआर बानायदो दा बेखौहाय मिस्टार महिलारि साहाबा एसेबां नलेज गैया नामा रायजोफोर दिनैहाय बिथाङा बुंबाय थादों 8 लाख 9 लाख लानानैहाय साख्रि होनानै जादों होनबाय थादों जादोंब्ला नोङो प्रुफ होदोब्रा 9 मास जाबाय प्रुफ होदो रायजो राजाफोरनोहाय फोरमान होदो मानोथो हायाखै रायजोफोर नायबिजिरनायनि बाथ्रा बुंगासिनो दङ जानुवारिनिफ्रायनो लानानै दिनैसिमहालागै मानोथो हायाखै आरो क्लियारलि कन्फिडेन्टलि ससियेल मिडियायावहाय प्रमद बर' सारा बुंखाबाय नायबिजिरनाया गोनां ना इलिगेल जुदि मोनदोंब्ला नायबिजिरनाया गोनांसो होननानैहाय बिथाङा बुंखाबाय जोंबो हास्थायखायो इलिगेल जुदि लादोंब्ला बिसोरखौ एरख'जानायखौ जोंबो हास्थायो नाथाय लिगेलखौहाय फाव फान्दायनानै प्लान पुलिसि खालामनानैहाय एरख'योब्ला नै बेसो दावराव दावसिया सोमजिगोन रायजोफोर मिथिबाय आरोबाव खोनासंबावदो বিপিএফনি সিএমানো মা বুंबावदों আপোনালোকে কি কৈ থাকে এইটো বুঝছেন নাকি এইটো প্ৰমোদ বড়োৰ দিনত এই মাটিটো এলটমেণ্ট দি গৈছে এতিয়া ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ পৰা এপিডিচিএলৰ পৰা আমাক এই মাটিটো হেণ্ডঅভাৰ দিব লাগে বুলি আমাক বাৰে বাৰে নটিচ দি আছে আমালৈ তো আমি ভাবিছো আমি সাৰ্ভে কৰি চাইছো ইয়াত 93 ফেমিলি আছে 93 ফেমিলিটো এই অঞ্চলৰ পৰা শিফ্ট কৰি আমি ওচৰতে 71 বিঘা মাটি পাইছো আমি তাতে সেটেল কৰি দিব আমাৰ অলৰেডি কাম ষ্টাৰ্টে হৈ গ'ল আজিৰ পৰা মাটি পেলোৱা ষ্টাৰ্টে হৈ গ'ল এইটো আপোনালোকে এইটো ইভেকশ্যন বুলি নকয় কিন্তু আমি শিফ্ট কৰিম মানুহসকলক আমি শিফ্ট কৰিব আৰু ৰাইজৰ লগত আমি কথা পাতি পেলাইহে মাটিবিলাক ঠিক কৰিছো পজিশনটো লৈছে বাস বাহ बर' रायजो राजा नोंथांमोन दिनै मा खोनाखो जोंलाय थांनाय 3.5 बोसोरावहाय टार्मिनेल पावार प्रजेक्ट बानायनो नागिरनायावहाय 900 बिगा हाखौहाय माने बिनानैहाय बै हा मालिकफोरनोहाय नांगौखिनिफोरखौहाय होनाय जागोन होनलायसेयावबो इउपिपिएल नि सीएम प्रमोद बर' सारनि दैदेननाय सरकारखौहाय नासयदों नोंथांमोना नुदों दा गाहायाव बिथांमोनानो दावराव खालामदोंमोन दा आरो बे गोजौआव ना बे गोजौनि मानसिफ्रा गासैबो मास्टार माइन्ड जोब नैबे टार्मिनेल पावार प्रजेक्टखौहाय नासयग्रा मास्टार माइन्ड गोजा बिसोरो मिथिबाय दा मानोना बिसोरो बै समावहाय मोनजायाखै मोनलोङाखै जेबो सुबिदा मोनाखै 1 नम्बर मास्टार माइन्ड सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आबौ बिएससि एकर्डआवहाय रिजाइन होनांनायनि रागा 2 नम्बर मास्टार माइन्ड मिस्टार महिलारि यानी कि मेमोरेन्डाम दावराव देख्रेब आयं एबसुजों एरख'जानायनि रागा 3 नम्बर अनजालि दैमारि मेडाम जेबो बिबान होजायैनि रागा 4 नम्बर मालती रानी ब्रह्म बिथाङा एपिडिसिएल नि सासे मावथि जानानैबो गुबुनखौहाय देरजानो बानाय रायजो राजाफोरखौहाय जौगाजानो बानाय सासे हिनजाव दानिया 5 नम्बर एबसुनि बनसुनि बनजित मनजिल गाद्दि लुबैनानैहाय सापर्ट खालामनानै मोजांनि खामानिखौहाय बन्द खालामनानै होनो सानग्रा 5 नम्बर रायजो राजा नोंथांमोन प्रमेला रानी ब्रह्म आबै बिपिएफजों थाफायै मोनजानायखाय बिथाङा बेबायदि होख्रावब्लानो आरोबाव बिबान मोनबावगोन सानग्रा 6 नम्बर बिक्रम दैमारि नंखाय बाखाय थगायनानैहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बाथ्रा बुंग्रा 7 नम्बर कास्टम बसुमतारी
रायजो राजाफोरखौहाय बिगाब बिगाब थगायनानैहाय आन्दायहोग्रा 8 नम्बर प्रहलाद ब्रह्म एबसुजों एरख'जानायनि रागा जौ जुवा गेलेनानैहाय फैसा खामायनो मोनैनि रागा 9 नम्बराव सोर दङ दानिया सोर बुंदो रायजो राजा नोंथांमोन कास्टम बसुमतारीखौबो बुंखाबाय दा ओरैबायदि बिथांमोना मिथिबाय दा बे समाव मा बुंनो सानो दानिया रायजो राजा नोंथांमोना हाग्रामा महिलारि बिथाङा जे बुंबाय 900 बिगा हाखौहाय 93 टा फेमिलिखौहाय होखारनानैहाय बेयावहाय एपिडिसिएल नोहाय मानो पावार प्रोजेक्टनि खामानि मावहोनाय जासिगोन होननानैहाय दा बे एपिडिसिएलानो आदानिनिखा रायजो राजा नोंथांमोन मिथिबाय ना बेनो लिंक दंखायोखा दा बै समावहाय आदानि हाथाव होननानै बुंनाय हासिब लानानैहाय दावराव खालामग्राफ्रा दिनैनि समावहाय मा बुंनो सानो हा रायजोफोर एसे फिननाय हरदोब्रा कमेन्टआवहाय ना आंबो नायनो लुबैदों नोंथांमोननि साननायखौहाय एसेबां आदुरा खालामजादों हा रायजो राजा नोंथांमोना बै समावहाय दिनै माथो एखे खामानिखौनो मावनांनो थांगासिनो दङलाय इभिक्सन खालामानो उच्चेद खालामानो होखार हरगोनसो बोखारनानैसो लांगोन बोखारनानै लांनाया मा इभिक्सना मा उच्चेदना मा होखारनाया मा जाखो हा रायजोफोर बोखारनायाबो बे उच्चेदनानो होखारनायाबो बे उच्चेदनानो ओरैबायदि खर' गाज्रि मोनखाबाय आङो बिपिएफनि दैदेनगिरि लिडारफोरखौ दै जोबनायाव रायजोफोर दाना जेम्स बसुमतारी इएम जानो थांगासिनो दङ रायजोफोर बिटिसिनि इएम पानिराम ब्रह्म आदैनि जायगायावहाय बिबान मोननो थांगासिनो दङ समायखिरा लाथ'वाखै लानो थांगासिनो दङ दानिया बाथ्राया जाहैबाय गोजौआवहाय जेम्स बसुमतारी ना रायजो राजा नोंथांमोन गाहायावहाय पाब्लिक बे सावगारिखौ नायोब्ला आङो सासे वेल एडुकेशन नलेज गोनां इएम होननानै साना गावखौनो दुगामारा दिन्थिग्रा सासे इएम होननानैसो आङो सानदों रायजोफोर नोंथांमोना जिखिजा साना सानबाय था नाथाय बिथांनि जे दिन्थिनाय भिडिअ नैबेखौ नायनानै आं सानदों सासे वेल एडुकेशन नलेज गोनां इएमआ माब्लाबाबो पाब्लिकनि सिगाङावहाय ससियेल मिडियायावहाय गावनो लाबोनानै गावनो बे उमुक बे थुमुक बे थामुक बेबायदि बुङा मिथिबाय गावखौ दुगामारा देखायनायसो जादों बियो मिथिबाय लाबोब्रा होफै आंबो मोजां मोनदों होफैनायनि थाखाय नाथाय गावखौनो जुदि दिन्थिनानैहाय आं इदि मावदों जोंसो हायो नैबेबायदि जुदि फोरमान होनो नाजादोंब्ला बे मोजां नङा आरोखि भिडिअआ गोलाव दै एसे रायजोफोर नोंथांमोना खोनासङा आं मिथिया नाथाय जाखिनि आङो लानानै फैदों बे भिडिअखौ आं होजोबखागोन दानिया जों सावरायगोन आसामिसफोरनि गुवाहाटीयावहाय কি হয়েছে মামা আপনার গুয়াহাটির শহরত দিনধারা চোর হয়ে আছে কি হল হ্যাঁ দিনধারা চুরি করে কোনেবা মহিলার গলার ধরি ফালে চেন লই যায় কেতিয়াবা বাইক চুরি হয় কেতিয়াবা মানুহ কাটে কেতিয়াবা মানুহ মারে কেতিয়াবা কিবা কিবি চুরি করে কি হয়েছে মামা কন্ট্রোল করিবার নোৱাৰে নাকি কন্ট্রোল কৰিবলৈ নোৱাৰা হৈছে নাকি গুৱাহাটী চহৰত হ্যাঁ गुवाहाटी टाउन लास्ट লাগিছে আমি सोशल मीडिया देखी पाले ना ऐसा देखो अभी इसको ना दिन में चोरी क्या है एक महिला के गर्दन से चैन उड़ा के ले गया सोशल मीडिया में देख रहा है ना क्या हो गया यार हमारा असम क्या हो गया असम का चीफ मिनिस्टर शर्म आना चाहिए ऐसा क्या वहां पे सुर फाल गया क्या चुरी फाली राखी दिसे नेকি ताते गुवाहाटीत मइतो एनका भाबिसे बेया फाइसे जुदि मत किबा क्षमा करिब आरोबाव रायजोफोर सावगारिखौ नायदो जापाननि प्राइम मिनिस्टारा भारतआव फैबाय भारतनि केपिटेल दिल्लीयावहाय बिथाङा सफैबाय जायखौ जोङो मिथिगौमोना सानि टेकेसि बेयो आसामाव फैनायनि खोथा दंमोन नाथाय गैया फैयाखिसै थेवबो भारतआव फैबाय नर्थ इस्टखौ डेभेलप खालामलांनायनि मा बुंलांदों इयुननि समावहाय नुनो मोनगोन रायजोफोर गोजोनथों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि